मोजां मोनजायाथ' बिसोरो खिबौ एम्फौ दैनानै थैगोन सरखार गोदान जाबाय होननाया बेनो हा मोनगोन होननाया बेनो सरखार गोदान जाबाय होननाया बेनो हा मोनगोन होननाया प्रमद बर'नि इउपिपिएल सरकारनि खुंथाय समाव गिलुं गिलुं थायो बर' बिमाया गावनि न'आवनो बुजानो गिलुं गिलुं थायो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सनापुर गामिनि सुबुंफोरा सरकारजों न' बां सिफायजानायनि उनाव रायजोफोरनि दुंहाव थासारि नै सासे बर' बिमाया नैबे हानि थागिबि बर' बिमाया गावनि न'आवनो बुजानो गिनानै खारै खारै थानो गोनां जादों माइरं दैरं गारस्रावफैयो न' बां बुख्लायफैयो माल जिराद बुफायफैयो बर' हारिनि मोनसे दुखुनांथाव जाथाय बेबायदि नुथायखौ नुयोब्ला साननो गोनां जायो बर'फोरा दाबोनो सान्थि गैया आरो नैबे हानि थागिबि हारियानो दासिमबो खारलुं खारसि जानो गोनां जाबाय थायो नुवाखै जों आन्दो आन्दोमोन बुजानो गिनानै जोंबो गियोना सरखार गोदान जाबाय होननाया बेनो हा मोनगोन होननाया बोरै माथो दालाय बेबादिनो जाथाय जानानै थांखो हिनजावफोरबो दं सिनायखाजोबदों आं जेबोसो होनाखै जोंबो सन्देर फैगौमोन बाबा मा लांदों हिनजावफोर लांजाबाय फिसाफ्रा लांजाजोबदों साथामसोल' बासिदों फिसा गोनां फिसा गैयै हिनजावफोरखौबो लांदों आरो हौवाफोरखौबो माखासे लांखो ना माखो दा हनै नुनायल' दङ औ गारथारजोबदों आरो आंनिखौबो थफ्लाखौ दानस्रिलांखो ना लांखो आं जोमग्राखौ खम्बलाबो गांथाम गैया माबाया त्रिपाला बेबादि खावनां गालांखादोंबा दानस्रिलांदों हाबिसुनि होनगोन आं मोजां मोनजायाथ' बिसोरो खिबौ एम्फौ दैनानै थैगोन কি হে বকুল মোক চো গোপনা আহিছা যে তোৰ কামটো মানে আজিও নহ'ল ন নহ'ল আৰু নহ'ব যেন লাগিছে ডিছপ'লে তাঁত বাতি কৰি আমনিয়ে লাগি গৈছে কিয় যে অফিচবিলাক ডিছপ'লে লৈ গ'ল নহয় তাতে গৈ একো আও ভাৱে নাপাওঁ ঠিকেই কৈছ এই অকৰ্মণ্য অধ্যক্ষ নেতাৰ হাতত শাসনবাৰ তুলি দিয়াৰ ফল এয়া তই জাননে এটা এটাকৈ 14টা অফিচ এইখন চৰকাৰে ডিছপ'লৈ উভতাই পঠালে ৰাইজে ভোট দিছিল নহয় তাঁত বাতি কৰি থাকক এতিয়া তাকেহে বিটিচিয়ে এই বিভাগকেইটাৰ ওপৰত নিজৰ কৰ্তৃত্ব হেৰুৱালে অকৰ্মণ্য নেতাক আঁতৰ কৰক নাঙলৰ ছবিত ভোট দিয়ক 14টা বিভাগ পুনৰ উভতাই অনা হাগ্ৰামাৰ প্ৰতিশ্ৰুতি বিপিএফৰ মূল মন্ত্ৰ সম উন্নয়ন সম অধিকাৰ